बयखौबो फिन खेबसे बरायनानै लानाय जाबाय। लोगोफोर, आङो माबायदि जायगायाव थायो नै फुरा उन्दुगासिनो आरो नै सिखारनो जाबाय। आङो रेडि जानानै डिउटियाव थांनोसै आरो बाहेरनि ओंखाम जानाया गोरलै नङा लोगोफोर। ओरैबायदि खस्थ' स्ट्रागल, थेवबो उफाय गैया। दिनै बेबायदि जायगायाव थानानैबाबो मावनो गोनां। मानसिनि जिबना खेला नङा आरो लाइफआ इजि नङा लोगोफोर। उफाय गैया, माथो खालामनो ना। मावखानांगोन। गोजान जायगायाव फैयोब्लाबो एथबां बेबायदि सुबिदाफोर गैया आरोना। फारसे सुबिदा मोनोब्ला फारसे सुबिदा थाया आरो। दा जेन' हक लोगोफोर, आङो सिखारनोसै, रेडि जानोसै आरो डिउटियाव थांदिनि आरोना। मावाबाथ' मोनजाखाया, लाइफआ बिराद स्ट्रागलखा। जेन' हक सुंद' आपडेट्स दङ, होलांगासिनो। A few moments later. लोगोफोर, फाइनालि आङो रेडि जाबाय, सिखारबाय, फ्रेश जाबाय। दा डिउटि फारसे थांनोसै। आङो जाखांबायबो। दा डिउटियाव थांनांगौ आरोना। बेलेग जेबो गैया। डिउटियाव थांनांगौ, जानांगौ, संनांगौ, बास उन्दुनांगौ, बेनो आरो। दा खामानियाबो बांद्राय बेबायदि खस्थ' नङा आरोना। बारा खामायनो हाया, बेबायदिनो 10,000सो थाफ्रामो आरो। दा जेन' हक न'आव थायोब्ला बेखौबो मोना। ओरैनो थायोब्लाथ' बबेयाव मोननो ना। सोर होनो। बयनिबो जिबना स्ट्रागलखा। जोङो खामानि मावनांगोन आरो खस्थ' खालामनांगोन ना। दिनै खस्थ' खालामनाय जायगाफ्रा गोबां जौगानाय आरो कन्टिनिउ खामानियावनो बेस्थ' थायो। दा जोंनियाव खामानि दामानि अभाब। न'आव थायोब्ला अखा बांखा फैयोब्लाबो खामानि गैया जायोना। दुब्लियावलाय आरो बेसेबां मावनो। एबारावहाय दैज्लां बोथोरबाबो दुब्लियावबो दैयानो गैबावासो, बेबायदि अबस्था ना। जेन' हक दा बिदेशआव बा बाहेरायाव दङ आरो मावखानांगोन। उफाय गैया, मावाब्लाबो जायाना। थांनानैथ' थानांगोन, माबा मोनसे मावनांगोन ना। बेखार जिबन हिसाबै उफाय गैया। खस्थ'बाबो स्ट्रागल खालामनांसिगोन आरो। लाइफआ बिदिनोसै। दा जेन' हक इन्डियायावनो दङ, बारा गोजानाव नङा। ओरै मुम्बाइ साइडआवहाय। दा लोगोफोर, आङो सुंद' आपडेट्स लानानै फैनाय जादों। सुंद' आपडेट्सआ बेनो, जोंहा जिथुनाखि PM किसाननि 2,000 रां बा 4,000 बेसेबां हाबो, बेखौ बुंनो हाला। दा मिथिनाय बायदिब्ला 2,000यानो हाबगोन। जोङो नेनानै थानोसै। गाबोन जोंहा 18 तारिख। 18 तारिख जानाय लोगो लोगो जोंनि एकाउन्टआव क्रेडिट जाफैनांगौ फैसायाहाय। दा जोंनो समा खिन्थासिगोन गाबोन सोयो ना सोआ ना। नेनानै थानोसै। जोङो गोबाङानो मोनगोन। जायफोरा मोनबाय थायो मोनखागोन आरो मोनैफोरानो एप्लाइ खालामनानै ला। अनलाइनबो खालामनो हायो आजिखालि, जेबो टेनसन गैला। दा जेन' हक आङो बारा गोलाव खालामा, ओंखारलांनोसै। रुमनिफ्राय आङो रेडि जाबाय। दा हरावसो गसिगोनलाय आरो आंना ना। लोगोफोर, बिदिनोसै। आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। आङो दिनै सुंद'यैनो नैबे भिडिअखौ आङो ब्लग हिसाबै लाना फैनाय जाबाय। आंनि थाग्रा जायगाखौबो एसे दिन्थिबाय आरो आवगोलावबो दिन्थिखादोंमोन। आङो बेबायदि जायगायावनो उन्दुनानै थायो आरोना। बेखार जिबन, मा खालामनो। जेबो जब मोनाबा प्राइभेट जबफ्रावनो हाबनानै मावथ'नांसिगोन आरो, माथो खालामनो ना। जेन' हक नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।